दिनै हा थांसेयावबो दिनै आङो रिहाबिलिटेसनबो मोनफुङाखै। दिनै बिनि उनाव एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनैसिम आं रिहाबिलिटेसन मोनाखै। दिनैसिम आंनि केसा उइद्र जायाखै। नोंथाङा मा मिन्थिगौ बेखौनो आं नोंथांनाव कुइसन खालामहरगोन। नागालेण्डआव हमजानाय समाव आंना हाया थांदों। क'क्राझाराव हमजानानै मास मोनथाम आं जेलाव थानानै आरो गफिनदों। नोंथाङा मा मिन्थिगौ बेखौनो आं नोंथांनाव कुइसन खालामहरगोन। सिगांनि निउस पर्टेल बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरग्रोबाय। दिनै आङो मिडियायाव ओंखारनायनि उद्देस्यआनो जाहैबाय जनक उजिर ब्रह्म बिथाङा आंनि सायाव बिराद गाज्रि बाथ्राखौ लानानै प्रेस मिट खालामनाय जादों। दा बेनि सायावनो आङो फंनैसो बाथ्राखौ आङो बुंहरनो थाखाय आङो दिनै मिडिया लानाय जादों आरो। दा मेन खोथायानो जाहैबाय आंनिया आंखौ बुंबाय बियो खोथाथाय खोथा दिनै बिथाङा जौ जुवानि ओरैबायदि मानसि समाजनि केरेंखारि बहुद बायदि बायदि रावजों बुंदों। नाथाय आं बेखौल' बुंहरगोन जनक उजिर बिथांनिसिम, बिथाङा बुंदों जोंनि ना जों बेसे गोथौ दैनि ना होननानै बुंदों। आं बेखौनो गासैखौबो फोरमायथि हरनो नागिरदों। मानो होनना बुंबा बिथांखौ आं बेखौल' सोंहरगोन, जाय मानसिया जुवा गेलेग्राखा मानसि, बे जुवा गेलेग्रायासो जुवानि आगानखौ सिनायो, जेरैबायदि मैहुरा मैनि आगानखौ सिनायो। दा दिनै बेफोरबायदि बुंदों। दा बेखायनो आं बिथांखौ बेखौनो बुंहरो। आरो लोगोसे जौनि खोथा बुंदों बिथाङा। दिनै जौ लोंनानै आंहा एक्सिडेन्ट जादों। नाथाय आङो फुंनि 9टायावसो एक्सिडेन्टआ जादों। फुंनि 9टायावथ' रावबो जौ लोङा। दा बेखायनो आङो बिथांखौ बुंहरगोन, जाय मानसिया गाव जौ लोंग्राखाय मालायखौ फुंनि समावबो जौ लोंग्रा होननानै बुंहरो। बेखायनो आंहा बिथांनि सायाव सन्देह दङ। फुङाव सिखारनायजों लोगोसे जायखौ होननानै बुङो सेरेब बा जौ गोरान, बिथाङा बेजों ब्रेकफास्ट खालामग्राबो जानो हागौ। बेखायनो बिथाङा आंखौ सन्देह खालामनानै फुङाव सिखारग्रोमोना जौ लोंनानै एक्सिडेन्ट जादों बे बाथ्राखौ बुंहरदों। आरो आंनि एनडिएफबि बेकग्राउन्डखौ बिथाङा मा मिन्थिगौ, नोंथाङा मा मिन्थिगौ बेखौनो आं नोंथांनाव कुइसन खालामहरगोन। दिनै आङो एनडिएफबियाव थांनानै थेर बेथेर जाजोबदों। आङो बुंनो नागिराखैदि आंनि एक्सिडेन्ट जानाय बाथ्राखौ आं एक्सिडेन्टजों जादों होननानै सिगांनिफ्राय ससियेल मिडियायाव बुंबाय थाखादों। आङो एनडिएफबियाव थानानै आंनि आथिङा बायदों होननानै आङो बुंनानै लानो नागिरखायाखै। मानो होननानै बुङोबा एनडिएफबियाव थानाय समाव नांनाय समावहाय जुदि नोङो बेबायदि एथ' गिदिर बेगेङा बायलायनानै जुदि खारनो हायाबा नों गोथाङै मालाबाबो सौहैफिनखाला। बेखायनो आङो बिथांखौ मिन्थिया हसिया जानला मानलाखौ बुंजानो आङो बुंनायनि सायाव आङो दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे दिनै आं बिथांनि सायाव आङो खेंफोरथिखौ हरो। मानो होनना बुङोबा नंगौ एनडिएफबि एस समाव आङो दङ। आं थानानै एनडिएफबि एसआव आं जाहारबारि ओनसोलनि सासे सेक्सन कामान्डारमोन। बे समाव दङमोन जोंना सावरायग्रा सारा प्रेसिडेन्ट, फेरेंगा सारा जेनेरेल सेक्रेटारि, बिदाय सारा भाइस प्रेसिडेन्ट, बाथा सारा जोंना फरेस्ट मिनिस्टार, दोमैलु सारा फाइनेन्स सेक्रेटारि। बेखौ दोमैलुआनो दायथ' हरदों। दोमैलुनि दायथ' मथे आङो बेयाव सेक्सन सालायबोनो मोनदों। आरो बेजों लोगोसे आं बेयाव क'क्राझाराव हमजादों। क'क्राझाराव हमजानानै मास मोनथाम आं जेलाव थानानै आरो गफिनदों। अब्लाबो आङो जाथिनि हारिनि मावनायखौ गारा होननानै आङो ओंखारफिनबावदों। बेयाव आङो नागालेण्डआव बोसोरसे जेल जानांदों। NSA होननानै बुङो। बिथांनिसिम आं बेखौ मिथिहरगोन। आं एनडिएफबि नंना नङा साफ्रोमबो लिडारफ्रा मिथिजोबगौ। गासिबो लिडारफोरनाव सों। दिनै धीरेन सारा आंजों इसेबां एलायन्सआव दङ। आंनावनो फैबावो होनबा आं थांनानै सोंहैलायनांगौ गैया। माखासे हिस्ट'रि जारिमिनफोरखौ जों रायलायो। दिनै एकर्डआ बोरै जाबोआ। आं बेखौ बुंगोन, दिनै नागालेण्डआव हमजानाय समाव आंना हाया थांदों। दिनै हा थांसेयावबो दिनै आङो दिनैहाय मा होनो रिहाबिलिटेसनबो मोनफुङाखै। दिनै बिनि उनाव एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो हा फाननानै जोङो बेखौ बख'नांदों। आंखौ बख'नांदों। दा बख'खांनायनि उनावबो दिनैसिम आं रिहाबिलिटेसन मोनाखै। दिनैसिम आंनि केसा उइद्र जायाखै। दिनै आङो बुंनो थाङा दि आंनि आथिंखौ आंनो नांथारगौ होननानै पलिटिकेल हिसाबै आङो प्रेसार खालामा। आङो बेखौल' बुंगोन दि आंनि केसखौ हजोंहायनिखौ नागालेण्डनि केसखौ फोजोबनानै होनांगौ। मानो होनबा दिनै केसबो थानायजों लोगोसे
आंनि आथिं मावनो हायैजों लोगोसे मा खालामगोन मा मागोन खाराव खासाव जायो सिन्था खालामनानै केसनि दारै जोङो सुसाइड खालामनानै थैहांमोन लाहांमोन बिथांखौ आं सन्देहसो खालामो दा साफ्रोमबो एनडिबिनि केस जोबैया बिथाङानो बादा होनानै दोनदों होननानैसो आं सानदों दाना बेखायनो आङो साफ्रोमबो केस गोनां एनडिबिफोरखौ खावलायहरजोबो बिथांनाव खेबसे हाबनानै बिथाङानो जोंनि खरसा जोंनि जेसेबां थांदों बेखौ होजोबनांगौ होननानै जों बिथांनाव दाबि खालामनो हायो मानो होननानै बुङोबा बिथाङा जोंखौ अयथासार खालामलांनो नागिरदों होननानै जोंहा दा बिथांनि सायावसो प्रेसारखौ खालामलांगोन मानो होननानै बुङोबा दिनै जोङो नै कर्ट गानायाव जोंनो सोर हरो कर्ट गानायाव जोंनो सोर हरो बोसोराव जोङो मासाव खनसे बा बोसोराव 12 बार जायो दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव बोसोरथामनि बारा जालांबाय दिनै बोसोरथामखौल' लायोबाबो 36 नोंगौ आं बुङो लरेन्स इस्लारि सारा हरदोंमोन खनथामखौ गावसोरबो बुंखायो मिथिखागौ आङो बेखौ नङाबो होननानै बुंनो हाया बुंनानै लाया नाथाय बिनि गेजेराव जेलानाखि आंजों जेलानाखि गन्डगल जादों आं बेखौल' बुंनोसै बै आङो समावहाय बे बेटारि गारि सालायनानै आं जिउ खुंदों बे समाव दावराव दावसि जालायबाय गारियानो सालायमोनला बेयाव फंनै फंथाम बुंनायाव आंखौ दुखु मोनदों दुखु मोनबाय नालाय आंबो दलद थाबाय दलद थानानैथ' दिनै जेन'बा आंहादि जेन'बा नै कन्टिनिउ केसनि खोथा थाबाय थायो केसनि दारै खर' गरम जानानै फाग्ला बायदि जानानै जोङो दिनै जेन'बा बायदि बायदि रावजों बायदि बायदि बाथ्राजों बुङो दिनै आं बुंबावसै नागालेण्डआव गखांनायनि उनावबो नै समर साराया जिरायाखै मानो होनना बुंबा साराया गोथाङै दङ बे हिसाबै आङो नागालेण्डनिफ्राय 2019 नि 27 जुलाइआव आङो रिलिज जाबोदों 2018 आव हमजानानै रिलिज जाखांनायजों लोगोसे आङो दिरेन ग्रुपआव थाफिनदों बेयाव मानो थादों इन्टेलिजेन्ट आइबिनिफ्राय आंखौ थांफिनजानो गिनानै अयथासारि खालामदों अयथासारि रायलायहैदों उपद्रव खालामदों दिरेनखौ बिराद सापर्ट दङमोन बे हिसाबै दिरेन ग्रुपआव थाफिननानै एकर्ड जाजासिम आं कारिगाव बांला केम्पआव दिरेननि केम्पआव आं दङ होमबा दिनैसिम आङो बेफोरबायदि समस्या जेंना थासेयावबो आङो दिनै एकर्ड जाजासिम उथ्रिनाय एकर्ड जाजासिम आं मावनाय बिसास खालामाबा एनडिबिएस आव आं जेनाखि सेक्सन सालायबोनो मोनदों दोमैलुनाव सोंनो हागोन साराया सोर गासिबो साफ्रोमबो लिडारा आंखौ मिथियै रावबो गैया बिथाङा बुंनो नागिरदों आंखौ एनडिबि नङा होननानै ना दिनै नोंसिनि बेबायदि जानला मोनला दिनै मावनानै होनो हायैनि थाखाय उमुगा एनडिबि नङा उमुगा एनडिबि नङा होननानै नोंसोर मा फोलानो नागिरदों दा आं खावलायहरगोन साफ्रोमबो जेसेबां समस्या जेंना गोनां बिथांनावनो नारसिननांसिगोन जोङो बिथाङानो खरसा हरनांसिगोन जायखौ होननानै बुंदों जनक कुमार ब्रह्म बिथाङा गासैखौबो बानजोबनांगोन आं बेजों लोगोसे जोंनि एनडिबि लोगोफोर बिदा फंबाय नि सिगाङाव आं बेखौल' फोरमायहरगोन आंनाव जगाजग ला थाबनो बिथाङा जाहैबाय बिथांनि न'आ बनरगावआवहाय बिनाव जोङो सानसेबाबो हाबनानै बिथांनावनो जोङो दाबिनांगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार 7896637073 बेयाव गासैबो साफ्रोमबो केस गोनां साफ्रोमबो रिहाबिलिटेसन मोनै बिथांमोना आंनाव जगाजग खालामनानै जोङो बिथांनाव थांनानै रायलायहैनांसिगोन मानो होननानै बुङोबा दिनै बिथाङा इसिबां मोजां गोसोनि मानसि मोनबा इसिबां माने जातिनि हारिनि जुदि सेन्टिमेन्टसा दङमोनब्ला दिनै जोंनि समस्याखौ जों सानफ्रामबो ससियेल मिडियायाव बुङो दिनै बिथाङा आंनि न'आव थांनानै नायहै आंनाव सोंहै आं मा रोखोम जानानै दङ मालाबा गास'हैफेरदोंना नोङो नों गास'हैफेरदों नामा मालाबा आं नोंखौ सोंखारिगोन आसि थुनानै बुंगोन आङो सोर नोंलाय आं डाइरेक्ट होनगोन दिनै जोङो जेरैबायदि जोंखानाय अराव प्रिटल लुनानै आरो जोंसिन होनो नागिरदों नामा आं बेखौसो नोंथांखौ बुंहरगोन नोंथांनि बिसय आं मालाबाबो बुङाखै दिनै फाग्ला बायदि जायो जोंनाव हा गैया खरलबसे माइ दैजों बायजोबनांनाय आथिं गैया आथिङा एक्सिडेन्ट जानानै बायनानै दङ दिनै आंनि गथ' गथायखौ बोरै सोर नायगोन माजों कर्ट गाहैगोन नागालेण्ड हाथा हामा दिनै एकर्ड जाखांनानैबो जोङो दासिमबो दिनै कर्ट मारि हैनाङो दिनै नोंथाङा मोनजादों नामा नोंथाङा मोनजादोंबा सिरि था जों मोनजायाखै जोङो सानफ्रामबो जोङो दुखु दाहानि गेजेरजों जोङो सोलिनाङो जोङो दिखार मोनो जोङो फाग्ला जायो बोरो जोङो हुख्रावो जोङो गाबख्रावो जोङो बिनि सायाव नोंथाङा जोंखौ मा खालामनो आं बेखौसो बुंगोन नोंथाङा सासे जाथिनि सासे हारिनि सेन्टिमेन्टस दङमोनब्ला दिनै मावनांगौ हाबाफारि जेसेबां मावनांगौ खामानि दं एनडिबिनि सायाव बिनि सायावसो नोंथाङा जेक होगौमोन दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव नोंथाङा जोंखौ बायदि बायदि रावजों सोंखारिनो
नोंहा मा मोन्थाय दङ सोंखारिनो दिनै जोङो इसेबां खस्थ'जों बर' जाथिनि हारिनि थामोनथा मोननांगौ मोन्थाय जेनाखि मोननांगौ मोन्थायनि थाखाय थै मोदोम जिउ होनानै जोङो दान होबोनाय मानसि दा जोंनि थाखाय नोंथांमोना रायज्लायनानैसो होनांगौ नोंथांमोना जोंनि सायाव आसि थुनानै सोंखारिनानै बायदि बायदि रावजों बुंनो नाङा आंखौ नों माला नुवा जौ सेरेब बा जौजों जुवाजों आङो जौ जुवादार होननानै नोंथाङा मेगनजों नुदों नामा आं नोंखौसो बुंहरगोन नोंथाङा गावनो बेबायदि अबस्थानि मानसिखायनो दा बे जिनिसखौ बुंनो रोंदों होननानै आङो बिथांखौसो सन्देह दङ आरो आं बेखौनो सन्देह खालामखायो आङो दिनै एक्सिडेन्ट जानाया फुंनि टाइमावहाय 9टायाव जादों बेयाव मोनायाव नङा बे फुङाव रावबो जौ लोङा जौ लोंनानै जादों होननानै बुंदों दा बेयाव आं दुखु मोनदों बिथांखौ ओंखायनो आङो बिथांखौ सन्देह खालामनानै बुंदों सोरांनानै सिखारनायजों लोगोसे बिथांखौ आं सानो जौ सेरेबजों ब्रेकफास्ट खालामग्रा होननानैसो आङो बिथांखौ सानो नङाबा बिथाङा मालाबाबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन होननानै आङो बिथांनिसिम खावलायहरो आरो रायजो राजाफोरनि सिगाङावबो आं बेखौनो फोरमायथि हरो दा दिनै सिन्था खालामनानै मोनबाय सिन्था खालामनानै लादो जोङो खस्थ' मोनबाय दुखु दाहा दङ दिनैसिम रिहाबिलिटेसन मोनाखै दिनैसिम आंनो स्किम मोनसेबो हराखै दिनैसिम आं बिबाय थादों सानसेखालिबो फेरेंगा सारनाव थांदों जोङो बे समाव आथिं बायगोदानथार बे समाव स्किमनि खोथा रायलायहैदों आंनो स्किम मोनसेबो हराखै होमबा आं माजों थांनानै थागोन कर्ट कसारि इसिबां गोजान गोजान दा थांनांगौ दङ दिनै आङो माजों आङो बेखौहाय सुफुंनो हागोन दिनै बेखायनो आङो फाग्ला जानानै बुङो जायनि फलाव आंबो थादोंमोन एकर्ड जानायजों लोगोसे रावबो कर्ट केस मारिनांला होननायाव थानायजों लोगोसे दिनै आङो एक्सटेन्ड जाखांगोदान समाव क'क्राझारनिफ्राय एरेस्ट वारेन्ट सौहैदों एरेस्ट वारेन्ट सौहैनानै आङो बे समाव बेरायथायनो हाया गारि लेंहरनानै मानसिफोरनाव फैसा बुथुम लानानै दिनै आङो क'क्राझार कर्टआव थखन थुनानै बे समाव लकडाउनमोन बे समावहाय आङो गोदानै बेल खालामफैनांदों आरो बिनिफ्रायनो आं थायाखै दिनैसिम रानिं खालामबाय थादों दाब दुब मालायनाव माबा मोनसे नङा मोनसे खालामनानैब्लाबो आङो नोंगौ होनदों जायनाखि लरेन्स इस्लारिनि पिएस बिथांनि नामा मा नामोन आं बावबाय बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया नंखाय नङा नंगौ आङो नंगौखौ नंगौ बुंखायो आङो सिद्दा मानसि आंनाव बाय खुनु फांफुं थगायलान खुनु माबा गैया आंनाव बेनो কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ